खुलुमबाय। बे बुहुमाव जोङो जाम्बा जायोब्ला जोंखौ थगायनो थाखाय जोंनि आगोलाव जोंनि सिगाङाव गोबां मानसि दङ। दिनैनि टपिकआ सानफु सम आङो सानफ्रोमबो पुदिना साटनि बानायो। पुदिना साटनि थायोब्ला आंनो सानफुनि ओंखाम जानायाव दालि रुटि ओंखाम इसे पुदिना साटनि बे थाबानो जायो। जेबो गोनांथि गैया, बेदर ना जेबो गोनांथि गैया। पुदिनाया देहानि थाखाय जोबोर मोजां, गासैबो मिथिखाजोबगौ। दिनैनि टपिकआ मा? बे बुहुमाव जोङो जाम्बा जायोब्ला जोंखौ थगायनो थाखाय जोंनि आगोलाव जोंनि सिगाङाव गोबां मानसि दङ। बे बाथ्राखौ आं बुङाखै, आं खोन्थागासिनो नोंसोरनो। बे बाथ्राखौ आङो दाखालिबावै भिडिअ बानायनानै बुंनायमोनब्ला आंखौ दुनियानि मानसिया राहरगौमोन। सोरबा मानसिया नंखाय बाथ्रा बुंदो, बेनि सायाव माबा मोनसे बुंनायमोनब्ला आंखौ दुनियानि मानसिया सिङाव कमेन्ट बक्सआव रायहरगौमोन। नों मा रोंगौ? नों हारिनि थाखाय मा मावदो? नों बेसेबां गोरों? नंगौना नङा? नाथाय बे बाथ्राखौ सोर बुंदों मिथिबायना? बिथां सन्दीप महेश्वरी। सोरबा बिथांनि भिडिअ नायोना? मैयासो बे टपिकखौ बिथाङा मैयासो लाना फैदो। सन्दीप महेश्वरी। सोरबाफोर रायनो गोसोब्ला बिथांनि भिडिअ कमेन्ट बक्सआव थांनानै रायहैनो हागोन। जोंनि बर'फोरा बिथाङा बुंदो बे बुहुमाव जोङो जाम्बा जायोब्ला जोंनि सिगाङाव जोंनि आगोलाव जोंखौ थगायनो बेसेबांबा मानसि दङ। आरो मा बुंबावदो खोनासं। जोङो मायबा मोनसे सोरबा मानसिया नंखाय बाथ्रा बुंनायनि उनावबो जोङो मोनसेबो कुइसन बानायफिननो रोङाब्ला, मोनसेबो जेबो सोंफिननो रोङाब्ला मा जानो? बेनिफ्राय आरो मा? बे बुहुमाव थगायग्राफोरनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया। बे बुहुमाव थगायग्राफोरनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया, नाथाय थगायजाग्राफोरनि थाखाय प्रब्लेम। खोथाया सैथो ना? थगायग्राफोरनि थाखाय प्रब्लेम जेबो गैया। आरो थगायग्राफोरा गोबां बुरजाबो नङा, जोंसो बुरजा थगायजाग्रायासो। नाथाय जोङो मा? गियो, बुंनो हाया। सैथो बाथ्राखौनो जोङो बुंनो हाया। जोंनि मेगन सिगाङाव सोरबा थगायोब्लाबो जोङो सोंफिननो हाया, गिनानै। मानो? नंगौना नङा? जों राइटखौनो मानो, सैथोखौनो जोङो मानो गिनो गोनां होननानै सन्दीप महेश्वरी बिथाङा बुंदों। सैथो बाथ्राखौ जोङो मानो गिनो लागा? जों जेबो दायखौनो मावाखै। जों सैथो बाथ्रासो बुंगोन। नंखाय बाथ्रा बुंग्राखौ जों मानो सोंनो हाया? जोंथ' सोंनो हानांगोन, नङाब्ला जोंखौ दुनियानि मानसिया थगायगोन। खोथाया सैथो ना? सैथो ना? जों देरहावा, जों गिनाय, जों गियो। मानो? कमेन्ट बक्सआव रायहरो, नंगौना नङा? सैथोखौ नोङो मा? मोगथां मुलुगाव नुनोब्ला, सैथोजों थांनोब्ला, नों सैथो बाथ्राजों थांनोब्ला नोङो रायजागोनबो। बेखौ माने नोङो सैथोखौ नुनोब्ला नोङो रायजानोबो नांगोन। बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों। नाथाय जोङो सोरबा मानसिया नंखाय बाथ्रा बुंनायनि उनाव नंखायासो जै जायो, नंगौना नङा? गोबां मानसियानो नंखाय बाथ्रा बुंनानै जै जायो। गोबां मानसियानो मा? गोबां मानसिखौ थगायनानै जै जायो, नंगौना नङा? जायोना? गोबां मानसियानो सोरखौबा गाज्रि बुंनानै बेखौ खोलिना दोननानै जै जायो। बेफोरबायदिबो जायोना? गोबां जायो। बेनिफ्राय जोङो सैथो बाथ्राखौनो गिनानै थायो, बुङा। बिराद मोजां टपिक। ओरैबायदि मोजां मोनदां मैया बिथांनि टपिकखौ। जों सैथोखौ मानो गिनो लागा? जोंखौ थगायजोबगोन, बे बुहुमाव गोबां थगायग्रा दङ होननानै बुंदों। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।